हेलौ लोगोफोर, नै आंहा बेरेफुंजानि मा खालामदों लोगोफोर नायलाय। मालायफोरा बेरेफुंजानि मा खालामो, मर्निं वाक खालामोनो। आंनिया नाय बेरेफुंजानि एकदम कम्पिटिसनसो जानानै दं माइनि ओंखाम संग्रायावसो आरोखि। फुंनि 5 बाजिनिफ्रायनो 5टा बाजिनिफ्रायनो आंना सुरु, मैखि लानानै सुरु। मालायफ्रा मर्निं वाक खालामो, आंना माइनि संनाय खावनायनि सुरु आरो। मेगनाव माइनि मैखि लानानै आं मोखांखौनो सुनो मोना, हास्लाबा नालाय हाखु दाखु। फारसेथिं फिसाया बिसिनायाव थाबोबाय। ओमफ्राय आं हारसिं बेयाव मा खालामदों नालाय, मा संनो नागिरदों आं मैथा बांगालजों दाउजों संसै आरो। माइनि मैया दाउ लाबोखानानै दङ नालाय आं दा बेजोंनो संनोसै आरो। माइनि हासबेन्डनि थाखाय संनांगौ जायो नालाय आङो। हासबेन्डआ माइनि बाहेरायाव खामानि मावहैयो आंनिया सानफ्रामबो, दिनैनिल' नङा बियो। सानफ्रामबो आं फुंनि 5टासोनिफ्रायनो आङो बिदिनो संनाय खावनायजों गेलेनांगौ जायो आरो। आं दा दाउखौ एवनानै लाग्रोनोसै। मैथा बांगालजों बिराद गोथाव जायो दाउआ, लकेल दाउ जानांगौ आरो। ओमफ्राय मैथा बांगालखौ एसेल' होनांगौ, बांद्राय बुरजा होनाङा। आंनिया एसे बांद्रायदों, आं माने सायजोबफ्लांनानै आं गारनो अननानै, ओमफ्राय दाहाय सानसुनिबो संखानोसैलै साननानै आं दा बेखौनो संनो लाबाय आरो। माने सानसुआव जों न'आव थाग्रा मानसिफ्रा माने ओंखामखौल' गुदुं संनानै जानोसै आरो। ओमफ्राय बाथोनफोर फाजाफोर बानायनानै जानोसै। टाइम थोआ नालाय, बायोबो, उन्दैयाबो जा दुस्थु। मालाबा बिमाजोंनो फैफानानै जि दुस्थु खालामफैयो ओंखाम संनायाव। ओमफ्राय बिदिनो मालाबा बिसिनायाव थाबोनानै फोमोनग'नो हानाय जायो आरो। दिगदारथार, सानफ्रामबो बेबायदिनो बाबाबो गवा। हालुवा जिबना माबायदि नायलाय लोगोफोर। हालुवा दाजां बायदि खस्थ' मोनगोनबो। बिखानि दैखौ दै खालामनानै जानाय जायो आरो। बिराद खस्थ' हालुवानिया। नायदो आं माबायदि सानफ्रामबो फुङाव बेबायदि संनांगौ जायो। बाबाबो गवा, उन्दुबावगौ सानबाबो थोखाया आरो। अयनायसो, दुखुथिया, खाफाल गाज्रि आंना। मैगंफ्रा रेडि थाखायाबाथाय आरो फुङाव जा दिगदार जायो। मा मोनगोन मा मागोन जायोना। बे दाउआ मैया लाबोखानायमोन आरो। ओमफ्राय आं बेखौनो दोननानै दा मैथा बांगालबो बायनाय दंखायोमोन नालाय, ओमफ्राय बेजोंनो संबाय आरो। नायदो लोगोफोर, सापर्ट खालाम लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै, हालुवा जिबननि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आरो। जानला मोनलासो बानायो, जेरावबो थांनोबो रोङा, बेरायनोबो रोङा, मोजां कन्टेन्टबो लाबोनो रोङा। हालुवा जिबन दाउ दाब्ले नालाय, बेनो जानला मोनला जाबजोबो आरो। नायदो लोगोफोर, सापर्ट खालामना हो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला। एवबाय नै, मैथा बांगालखौ हरनानै एवबाय आं, बेदरखौ आगोल एवग्रोबाय। बिराद खस्थ'हाय, सानफ्रामबो बेबायदिनो। जेन'बा बायहेरायाव खामानिफोर गैयाबा जेबो नङा आरो। ओमफ्राय आं दा उन्दै गैयाबाबो जेबो नङामोन, आं बानायालाय बिदिनो गासै खामानिया। ओमफ्राय उन्दैनि थाखायनो बिराद बाथावथाव आरो। माने मोनाफ्रावबो बांद्राय क्लियारै उन्दुनो मोना नालाय, ओमफ्राय फुङाव सिखारनो बायो आरो। दा बेखिनियानो दे लोगोफोर, बाय बाय।